ओइ ओरै जुदि गार्लफ्रेन्डा दङबा आंखौ खोनाबा होसोगोन दे होसोबा आंखौ खिन्थु आंथ' गिखायोहाय आइ लाभ इउ बुंनानै जुदि गार्लफ्रेन्डा हबेयाव दङबा आंखौ होसोयोबा आंथ' गिखायोहाय ओरैनोबा कारा अरेन्ज कालारनिखा ओरैनोबा होसोलांबा सेसखा आङो चिरांसिम होसोलांबा मा जानांगौ जाखो दा जिखुनु आइ लाभ इउ अल रंजाबानांगोन दे ओरैजायबो भलिउम गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां आदा जांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां आदा जांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि आयु गिलु बालु मासिखोला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय आयु गिलु बालु मासिखोला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय आदै साउथ फिल्मनि जोंना जेसिनि खननाय दंखायो दे साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय आदै साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया एम.ए. लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन नङा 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 गै नङा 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 गै थगायदोंसो आङो नोंखौलाय नङा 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 गै नङा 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 गै थगायदोंसो आङो नोंखौलाय आदै साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि